क'क्राझार सहराव सिखावनि उदखार सिखाव खावनाय जाथायखौ क'क्राझाराव खनले जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोन्दों। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार सहरनि दाब दाब ओनसोल गला बायदियाव दुथां सिखावफोरा मुवा बेसाद गाननाय जोमनाय अलंकार खावना लांनानै नखर आरो गलादारफोरखौ गोबां खैफोदाव खोख्लैबोगासिनो दङ। बेबायदिनो थांनाय हराव क'क्राझाराव फिन सिखावनि उदखारा जायो। क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय निर्बाना गार्डेनाव हाबानि पार्टी जानो थांनाय समाव क'क्राझार जिल्लानि गावबुरा एस'सिएशननि गाहाय आफादगिरि बिरहां मोसाहारिनि गावनि गारियाव दोननाय मोनसे बेगजों लोगोसे बेगाव थानाय डकुमेन्ट्स आरो गावबुरानि सिलफोरखौ सिखावा खावना लाङो। बे जाथाया आं नोंथांमोननि चेनेलनि जुगै जोंनि रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरगोन आरो लोगोसे थानाफोरनि फारसेबो फोरमायहरनाय जाहैगोन। दा बेनोदि मैयानि समाव निर्बान जिथु गार्डेन बिया भबन बाहाय जोंनि क'क्राझारनि टाउननि गेजेराव खाथियाव थानाय बावहाय हाबानि पार्टी जादोंमोन। बे पार्टीयाव आं मैया पार्टिसिपेट खालामहैदोंमोन। बे पार्टिसिपेट खालामनाय समाव 7टानि बेलासिनि 7टानिफ्राय 9टानि गेजेराव आंनि गारिनि सिगांनि आखिथिंजायहाय ग्लासखौ बुफायनानै गारि सिङाव थानाय बेगखौ लाना थांजोबो। बे बेगाव जोंनि गावबुरा भबननि अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशननि आङो सासे क'क्राझार जिल्लानि आफादगिरि जानानै आंनाव गासिबो डकुमेन्ट्सआ थाजोबो आरो लोगोसे गावबुरा भबननि साबियानो थाजोबोमोन आंनाव। दा बे हिसाबै बे गारि बेग सिङाव राइटिं पेडजों लोगोसे गुबुन गुबुन आनसलिकनि माखासे गोनांथि डकुमेन्ट्स दंमोन। लोगोसे जोंनि बर' समाजनि पान्डुलिपिजों लोगोसे जोंनि गावबुरा खन्थानि लेखाबो दंमोन। दा बावहाय बिथांमोना मा सानखो बुजिनो मोना जे गारिनि ग्लासखौ बुफायनानै बे डकुमेन्ट्सफोरखौ लांजोबो आरो। फैसा दंना गैयामोन बाहाय? फैसाया सिगां समाव थायोमोन, खिन्थु नैबे नै दाननिफ्राय बे फैसा गैयै जादों आरो। दा आं बेखौनो बुंनो सानोदि जायखि बिथांमोना बेखौ लाङा मानो अननानै होफैयोबा मोजां जागौ। जाहाथे रायजोनि जिनिसखौ समाजनि मोजां खामानियाव बाहायग्रा जिनिसखौ जाहाथे गाज्रि हाबायाव गाज्रियाव बाहाया आरो अननानै जाहाथे बेखौ होफैफिनो। मानोना गावबुराफ्रा रायजोफोरनि पाब्लिकफोरनि थाखायसो, जोङो गुबुनफोरनि सुथुरफोरनि थाखाय नङा। जोङो मोजां हाबा मावलांनो थाखाय जोङो बे सिलफोरखौ बेबहार खालामो। बे सिला सिलनि गेजेराव दङ क'क्राझार जिल्लानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सिल, क'क्राझार आन्सलिक सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सिल आरो लोगोसे रुपानितिर गामिनि आफादगिरिनि सिल दङमोन बेवहाय। आरो लोगोसे आंनि निजा हानि टेक्स होगोदान बेखौ जोङो खाजोना रसिद होनो, बेबो दंफायोमोन। थारमाने गासिबो लांजोबनाय जाबाय आरो। खिन्थु सानसुनो हायै बेबायदि खामानि मावनायखौ आंनि लोगोफ्रा मोनायावनो गावबुरा खन्थानि तरफनिफ्राय दुखु फोरमायदों। आरो लोगोसे बेवहाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि धनन्जय ब्रह्मआ मैया मोनायावनो FIR होनो थिनदोंमोन। खिन्थु आङो मैया मोनायाव अकस्मात हाबाफ्राव दावराव दावसि जाजानो गिनानै मैया FIR खौ होआखिसै, दिनै होनाय जाबाय। आरो बे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैनो आङो फोरमायजानो लुबैयो जे खुनु दुष्कृतियारिया जाहाथे गुबुननि गारिफोरखौ ग्लास बुफायनायजों लोगोसे गुबुननि गाज्रि खामानि मावनाय, मालायनि न'आव गुन्दामी खालामहैनाय बेफोरखौ जुदि खालामा, आङो बेखौनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आखाइ खबजोबनानै मोजां हाबा मावनो फोरमायहरनाय थाबाय। बे जाथायनि सायाव नोंहा सोरखौबा सन्देह दं? दा बेखौथ' आं इसेबां माने बुंनो हाला। आंहाथ' रावजोंबो सुथुर गैयामोन। मानो होनबा आङो जेसेबांनाखि जेरखमखि आं खामानि मावबोदों बेखौनो आङो ससियेल वार्क हिसाबै आङो गावखौनो गाव साननानै लायो। आरो गोबां मानसियानो आंनि सायाव इसेबां माने गाज्रि भाषाजोंबो बुङा, रायलायामोनबो। मैयानि दिनाव जुदि अकस्मात बे हाबाखौ मावदों, आं बेखौ सानो जे सोरबा मेगन गोसोम गाज्रि गोसोयै मेगन गाज्रियै बियो खामानिखौ मावदों। आरो लोगोसे बिसेसकै
बेगा गिदिरमोनथ' एसे नायथावथाव फैसा थानाय हिसाबै हाबायाव फैदों हिसाबै फैसा दंनो हागौ होननानै साननानै बथाय बेखौ लांदों खोमा। धन्यबाद। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।